आच्छा लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोनहा साख्रिनि रादाब जब निउस मोननो हागोन। बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोनहा जब निउस नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोनहा बे चेनेलाव दा नुनो मोनसिगोन। नोंथांमोनहा फारि नायनानै लालां, साख्रिया जोबोद मोजां। दा फारि बबेयाव मा केटेगरिनि दङ नोंथांमोनहा बेखौ नायनानै लाबा नुनो मोनजोबगोन। दा अब्ला लोगोफोर नायलांदो, नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनदों फार्स्टआव साख्रिया जाबाय नवोदया बिद्यालया जवाहर नवोदय बिद्यालयानि समितिनिफ्राय लानाय जादों। बेनिफ्राय लकेसनाबो नवोदयायावनो जागोन। जवाहर नवोदयानि लास्ट डेटआ जाहैबाय आगष्ट 9 थारिख आगष्टनि। केटेगरिया जाहैबाय पारमानेन्ट जागोन साख्रिया। बेनिफ्राय फार्स्टआव नुनो मोनदों एसिस्टेन्ट कमिसनार। एसिस्टेन्ट कमिसनाराव ग्रुप ए गोग्लैगोन। पोस्ट मोननै दङ, 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हानाय जागोन। पेमेन्ट फैसा बा बेथन बा सेलारिनि थाखाय जेबो मेनसन गैया। इडुकेसनेल क्वालिफिकेसना जाहैबाय मास्टार डिग्री इन हिउमेनिटिज साइन्स कमार्स फ्रम रिकगनाइज्ड इनस्टिट्यूट इउनिभार्सिटि आरो गोबां बायदिसिना क्वालिफिकेसन बिनाय दंबावो। दा बेफोरखौ नोंथांमोनहा अफिसियेल एडभार्टाइजमेन्टनि मोनसे लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव, बेखौ डाउनलड खालामनानै PDF फाइल डाउनलड खालामनानै डिटेल्स फरायनानै लाजोबनो हानाय जागोन। नोंथांमोनहा जुदि बेनि मा बिजिरबावदों बेखौ नायनो गोसो जादोंब्ला अफिसियेल एडभार्टाइजमेन्टनि लिंक दङ, नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै नाय। PDF फाइल दङ, डिसक्रिपसनाव हाबनांगोन। मोनसेया जाहैबाय सेकेन्डआव दङ पस्ट ग्रेजुएट टिचार्स ग्रुप बि आव गोग्लैगोन। बेयाव पस्टआ 430 दङ। 40 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हानाय जागोन। पेमेन्ट फैसानि थाखाय मेनसन गैया। ओमफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना जादों बाहाय नोंथांमोननो होखादों बाहाय 2 इयार्स इन्टिग्रेटेड पोस्ट ग्रेजुएट कर्स फ्रम रिजनेल कलेज अफ एडुकेसन अफ NCERT इन द कनसार्न साबजेक्ट विथ एटलिस्ट 50% मार्क्स इन एग्रिगेट। पोस्ट ग्रेजुएट डिग्री जानांगोन, बेनिफ्राय 50% मार्क्स मोननाय जागोन। मास्टार डिग्री थारमाने पोस्ट ग्रेजुएट माने। बेनिफ्राय नङाबा मास्टार डिग्री फ्रम रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि विथ एटलिस्ट 50% मार्क्स। बेबो रेसपेक्टेड साबजेक्ट होननाय माने मा जादों बाहाय जाय साबजेक्टफोरखौ बिनाय जादों टिचार हिसाबै बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंकनि गेजेरजों PDF फाइल दङ, बुंखादों बेयावनो डिटेल्स दंजोबो माबे साबजेक्टआव बेखौ नांगौ, टिचारखौ नांगौ। जेरैहाय हमनानै ला नोंथांमोननि थाखाय बबेयाव हमनानै ला साइक'लजि जानो हागौ, नङाबा बायदिसिना केटेगरि गोबां दङ बाहाय आर्ट्सनि आरो साइन्सनि आरो टेकनिकेलनि। बेफोरखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नाय, गासिखौबो होजोबनो हानाय जाखायो। जोबोद गिदिर सार्कुलार। बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ ट्रेन ग्रेजुएट टिचार्स ग्रुप बि। ट्रेन ग्रेजुएट टिचाराव 1154 दङ, 1154 पस्ट दङ। 35 इयार्ससिम नन मेनसन। पेमेन्ट गैया, मेनसन खालामनाय गैया। इडुकेसन क्वालिफिकेसना 4 इयार्स इन्टिग्रेटेड डिग्री विथ 50% बेचेलर अनार्स। मेजर लानानै फरायनाय जागोन, अनार्स माने। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों 50% लाथारनांगोन होनदों। बेनिफ्राय CTET नांगोन, BEdबो नांदेरगोन। ओमफ्राय इंलिस, हिन्दी आरो ओनसोलारि राव रिजनेल लेंगुवेज मिथिनाय जानांगोन जों नैबे 3 नाम्बारनि थाखाय। बेनिफ्राय 4 नाम्बाराव जादों माइसेलेनियास केटेगरि। बाहाय टिचारफोरनि गोबां बायदिसिनाफोरनि दङ। बाहाय मानि थाखाय दङ नोंथांमोना बेखौ नायनानै लालां। बेबो गोबां गुबुन पार्टनिफ्राय जाफैबाय। बेयाव नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन गासै 564 दङ। केटेगरिफोरा जाहैबाय मिउजिक टिचार नांगौ, थारमाने ग्रेजुएट नङाबा पस्ट ग्रेजुएट जानांगोन नों मिउजिकआव। बेनिफ्राय आर्ट दङ, आर्टआव 5 इयार्स रिकगनाइज डिप्ल'मा थानांगोन होनदों, बबेयाव आर्टनि बेलायाव। बेनिफ्राय बेचेलर डिग्री दङ, PET पेट, अर्थात बेयो जाहैबाय फिजिकेल इडुकेसन। PE माने बे बेचेलर डिग्री जानांगोन बाहायबो फिजिकेल इडुकेसनाव। बेनिफ्राय लाइब्रेरियाननि थाखाय बेचेलरबो जानांगोन, नङाबा मास्टार डिग्रीबाबो जागोन नों लाइब्रेरि साइन्सआव। बेनिफ्राय इंलिस, हिन्दी आरो रिजनेल ओनसोलारि राव मिथिनाय जाथारनांगोन नों। इंलिस हिन्दीयाथ' मास्ट आरो ओनसोलारि राव जेराव एप्लाइ खालामगोन बाव। बेनिफ्राय नाम्बार 5निया जाहैबाय फिमेल स्टाफ नार्स नांगौ, 55 दङ, एजआ 35सिम। पेमेन्ट मेनसन गैया। इडुकेसनेल क्वालिफिकेसना क्लास 12+ पास जानांगोन, हायार सेकेन्डारि पास। बेनिफ्राय 3 इयार्स नार्सिं ट्रेनिं लानाय जागोन, BSc जानांगोन नङाबा। ओमफ्राय नार्सिंआव BSc जानांगोन। बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन जानाय नेसनेल अर स्टेट नार्सिं कर्सनिफ्राय काउन्सिलनिफ्राय रेजिस्ट्रेसन मोननाय जानांगोन। बेनिफ्राय 2 इयार्स बोसोरनै बबेबा हस्पिटालाव एक्सपिरियेन्स मावनाय जानांगोन, माने बबेबा हस्पिटालाव प्राइभेट मावग्रोनाय जानांगोन बेनि थाखाय आरो। बेनिफ्राय लिगेल एसिस्टेन्ट दङ ग्रुप सिआव, सासेल' दं बाहाय 18निफ्राय 32 इयार्ससिम होनाय दङ। बेनिफ्राय ल' डिग्री होनदों, ल' डिग्री लानानै पास जानायासो मोनखायो लिगेल एसिस्टेन्टखौ, ओंखायनो ल' डिग्रील' होदों। बेनिफ्राय केटारिं एसिस्टेन्ट दङ ग्रुप सि। केटारिं एसिस्टेन्टआवबो नोंथांमोना नुनो 26 दङ, 35 इयार्ससिम। इडुकेसन क्वालिफिकेसना 10+। बेनिफ्राय 3 इयार्स डिप्ल'मा लानाय केटारिंनि 3 इयार्स डिप्ल'मा लानाय जानांगोन। बेनिफ्राय लवार डिभिजन क्लार्क दङ, बेयाव 135 पस्ट, 18निफ्राय 27सिम।
बाहाय 10+ बानो हायार सेकेन्डारि पास जानाय 50% मोननानै बेनिफ्राय टाइपिं स्पिडा जाहैगोन इंलिसआ पार मिनिटआव 25 वार्ड्स बुंनो हानाय जानांगोन नों इंलिसआव 25 वार्ड्स पार मिनिट बेनिफ्राय हिन्दीनि थाखाय 10,500 kbps पार मिनिटआव बिसिम एल्फाबेट बुंनो हानाय जानांगोन नों बेनिफ्राय साख्रिया गैलिया नाथाय बाहाय गोसो होनांगौ दङ बाहाय रिलेक्सेसननि बेलायाव एसटि हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन दङ एसटिनिखौल' होनाय जादों जों बर'फ्रा एसटि हिसाबै गुबुननिखौ आं बाहाय होनाय जायासै अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टआव नोंथाङा नुजोबगोन बेनिफ्राय दङ सेलेक्सन प्रसेसआ रिटेन जाग्रोगोन बेनिफ्राय कम्पिउटार बेस्ड टेस्ट जागोन बेनिफ्राय इन्टारभिउ लानाय जागोन पार्सनेल इन्टारभिउ बेयाव पास जाबाथाय मोनबाय आरो बेनिफ्राय एप्लिकेसन फिसनि बेलायाव एसिस्टेन्ट कमिसनारनि थाखाय 1500 रुपिसनि दाननांगोन अनलाइन मोड बेनिफ्राय पिजिटि आरो टिजिटि आरो मेसिलिनास आरो फिमेल नार्सिं स्टाफनि थाखाय 1200 थाखा दाननांगोन नों बेनिफ्राय एलए ओमफ्राय एलसिए आरो एलडिसि लवार डिभिजन क्लार्क बे गोजौआव नायदो नोंथांमोना बेखौ सर्टआव होनाय जाबाय बेयाव 1000 दाननांगोन सालान माने सालान नङा अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन नोंथांमोना बेखौ नायनांगोन आरो नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट नायनोबा नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों www.navodaya.gov.in बेयाव नोंथांमोना सार्च खालामनानै लानाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोननो बाहाय नटिस होदों मोनसे अनलाइन एप्लाइ खालामनायनि थाखाय लिंकआ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव एभेलेबल दङ डिसक्रिपसनाव हाबनानै एप्लाइ खालामनो हागोन डाइरेक्टलि बेनिफ्राय अफिसियेल एडभार्टाइजमेन्टनि डिसक्रिपसनाव अफिसियेल एडभार्टाइजमेन्टनि लिंक दङ डाउनलड खालामनानै नाय PDF फाइल बेखौबो बुंबाय बार बेनिफ्राय नोंथांमोना जोबनायाव मोनसे रिकुवेस्ट जुदि नोंथाङा दासिम लाइक खालामाखै लाइक खालामदो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लादो नटिफिकेसन बेलखौ थुनानै लादो जाहाथे बेफोरबायदि गोदान नोंथांनि थाखाय साख्रिनि रादाब फैबाय थायो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।